হেজামারা আদি ব্লক খবজাক পিসা মুখরি গজ গামিনি কয়েকজন সিকলারঙ্গ সামুলিনানি নিতলাঙै থানাय সঞ্জয় দেববর্মা পাইথাকজরা বঙ্গ গুজরাট হাস্তি অতলাङैनो সামুরি উরিকা ফিয়াবা ব্লাইनो সাতা পিদক ख्लायजामा बाय नं नुखनि बरक सायमानै बखा ओ टेकबं मानजागलायै पाइथाकजरा बरक सञ्जय देबबर्मा बाय गोरोंलायै बरक दं बसाबोतैनो नाहालायनानि नै कक जाबलायमानि यागुलो खरसा साकरा ताखुक कलेज देबबर्मा ब सञ्जय देबबर्मा बाक्सानो थांलायमानि ट्रेन कालायै यागुलो बिनि लांमा बाहायनो जनानि नांखा ट्रेनो बाहायके सखा ट्रेन एक्सिडेन्ट गै थैमानि दांखा एबाकि साक साकनो बोथारमानि दांखा हायकेबा बुइबे बोथारजामान दांखा दाबु फानो सराय सराय याखो आबनि बागैनो बरं नुखुंगो थाङै सौखिया आमसायिनो एनडीसी रवीन्द्र देबबर्मा पाइथागो साय खनारिका कलेज देबबर्मानो हास्तियो किफिलतुनानि फानो मुंसा ख्लायमानलिया किफिलतुनानि फानो तुइमानलिया थाने 22 तारिखो थैमानि दिनि बाय आठ दिन नंगै थागा बनो तुनानि फानो सम्भवलिया नै साय खनारिका फाइदिंगा सिंखानाय नालायनो बरं नुखुंथाय खाथुकसा एनडीसी नि खुक्तै बक्ताम साय खनारिका सिनि कक्तमा थुमाय रंनो खा कामानि बिसिंति फानो चिनी बखा हामियानि बिसिंति पानो तिनी नरक मीडिया रंनो जों हामबाय मारुओ तिनी चिनी मो गजो कामिनी चिनी ताखुक कैलाश लाई थानाय 22 तारिखो आगरतलानिसिमि गुजरात थांमानि लामाओ जों खानाका राजस्थान कोटा पीएस नि बिसिंगो ब रेल नि ना कलाइदा थैक्या ना दागारिदा बुथारजाका ना जे तलांनाय सन्जिदा कोनो षड़यंत्र खालाय बुथारका जों सायमालिया आबुनि परे जों जगन खबर मानका खबर कायतो आबुनि सिखांनो गुजरातनि पायल कम्पानिओ सामुं तांनानि एबं रां गोबां मानो हनै सावै सिनि ताखुक संनो अर बासाजाक दंगो ताखुक संनो बरक तलाङै थांका बरकनो तलाङै आरो बरक आ पायल कम्पानिओ थां सगैमानि लगे लगेनो बरक नुगैखा बरनो तनिमानि सारिमानि बरनि टाउने बनो बिनि बाथरूम बा टयलेट एकदम हामिया एवं आबो हामिया तो हामिया न बरनि लगे लगे पर्यन्त बरक सिकिउरिटी रिजाक सामानि कके सायमाया एकदम आबते हामिया मोनाम सनाम सारिमानि आ खबर मानै बुफा उजे तलांनाय सन्जित न तलांगे बरक गुजरात थांमानि आबुनि परे जों खोनाका सेस पॉइंट तमो सन्जित साहका ब रेल नि बाखलाय थैथाका नङै गाबुनि बागै जों तिनि अ कक्त अनेक नंनि मीडिया नि बिसिंति अनेक प्रसारनखा जों तिनि सानान मुसुमाखे म जों अनेक चेष्टा खालायनायखा बरक बिनि नुखुंनि बरकनो थाना जरा अर्थात राजस्थान जरा रहरै उ डेड बडी न तु फाइनान बागै किन्तु तिनि बिनि नुखुंनि बरक बिनि बसला जों कनै तंमानि बरक बको सिलिया ताई सन्जित ब पुइला प्रकाय कम्पानि तै तुमनानि सापानो बबताव सुइच अफ खालायरिखा ता अन्य बरक न बनायनायखा बरक ब साहस फाइया आबुनि लगे लगे तामखा जे 22 तारिखो जों थिगानि खबर मानो तिनि उनका 30 तारिख प्राय 9 दिन ngै थाका एगाय ताबुक बंनि परिवारनि खुक्तुइनो खानाय नायथुं जोंखि डेड बडी नि बागै जों थानाबाय जुगा जुखायनायखा बरक साहस जोंनो ताकफा नासिङै दङ किन्तु आसुक दिन नासिं मांलाक बरक थैके तो सगै थांगो आबुनि बागै बरक नांखांखाय बरक आरोनो पोस्टमर्टम खायै बरक आरोनो पाइनाय हाइपानो अरनो बरक रह दिन साव किन्तु हाइपानो जों गारि भारा प्लेन नि टिकेट टुगु रेडी खायनानै कक सापानसे जों बरक मायाङै दंखा हंगे जखन मालिया हंगे ताम खायसिनाय हिंदू शास्त्र मुताबिक नांखांखाय बंनि सिमालांगो बिनि रिथुम नफानो सगैनाय बिनि क्रिया बिनि सामुं हुमुं रंनो तांनानै बागै बरकटाव वानसुक एवं बं बुकुक्ति नर खानाय माननाय हंगाय आं आपिल खायगा अनेक एनजिओ न किन्तु खायमानि परे फनो केबो थाना बको सिलिया हंगायबा एकमात्र जों थानाव सालायगा जे परवर्ती समय जे कोनो समय मांखांखाय जों बरक नायथुगै बिनि पोस्टमर्टम एवं बिनि आरो जे सुमथु जे एफआईआर खालायजाक मानि
रेल एक्सिडेंट नंमानी बा आरो बुथारजागमानी आसल तथ्य सायमानानि बागै जों बरक रहरजानाय बुसखांनि डिसेम्बरनि प्रथम दिगेन जों रहरनाय आबुनि सिगांथ जों ताबुक गोथैनो हाना मत कोनो पजिशन करिखा आबुनि बागै ताबुक बिनि नखुनि बरक बाय बिनि साजुकबाय न कैसा कक सायना ताबुक सनजित ताबुक बो जागो बिनि फोन से सुइच अफ नथांगा बिनि फोन सुइच अफ नथांगा बिनि पाराबो मिया खेंग्रा बखाक थांगा आरो नि चेयरमैन मालायखा बरक बसाव सुइच अफ जोंयां अबसेसा खायनायका सुइच अफ बरो तंग बरो सा साइचिमालिया जे बिनि सागारखौ कोनो एफआईआर तो खायजों नाय ताबुक बुहुराव खायजों जाय जो कयेक दिन बिसिनो जों खायनाय अब काहामखाय सुयै जों थाना तो एमने जानक जाक बिनि बुमुंगनो जानक जाक जों दुइटा थानानो एफआईआर खायनाय कायसेंगा सीआईपीएस आबो जेहेतु कैलासनि ठिकाना आर सनजितनि ठिकानाखौ मानदाय पीएस अ दुइटा जागावनो जों खायरिजोंनाय माइखा जों तो चिनि बाबन थिं गथिनि तोना मुसंगो हायपन साबनि दिनि बो फानोबा बुनि दे छराजि खिगलाय तन मुसंबा जे बो आसै माने जे बिन अम थति कलाय माने अरन तुइ बिनि सामु खाने मुसं माने हायपन ना नाय करनि बागै आनि बाबन तुइ मालिया अमन ताबु आंजो तन सानो मुसंगो आनि बाबन जे बो आदागन कुखा आदागन बरन खाइ नांसितु बो खातो तंगो चिनि बाबन तोनानि बो खासे फातेना नाय तंगानि हायपन के बाबन नाहाना सनि करनि बागै ताखो बुखो कागा संबो किरिजा गय नाहाना सय गजा मन बागै मागोसिको जों दआयनो जे मांसितन जे खायमा खासितन तब आयंगो न कास्थ खाइसो आयंगो न खासितन ताइताम खासिना बखा तंग हन याक सुलिया नाहाना करनि बागै गाय जे आनि दारा न बो साका बर माने फिरो गदिलिनि दारा दिलि हायमेन ता फिरो ना हारिने आनि दारा बो जे आनि बाबुसि म हायके बर नाहाना थांगे बोथारजाक माने अबन बागै आनि दारा बो किरिजा गय बो नाहानानि सलिया ताइसि बो साइजुं बो थानानि सम्भाबिया बुइ तामनि हिंगा हिंगा बुनि दे छरा जव चिनि त्रिपुरानि से फादा थिंनो बनो बरक त लगे हना हिन सावो हायपन बो किरि जागै क खुग्रो बास मायान बागै हायपन बिनि लगे बबो सावान लगे दाय मांग माग थांसो पान तंग हांगाय आं बना हाकामन सावो साबानि जिन बो फानो खिबे गाबन मुसंबा बंग बागै सि बर yok माने आबुनो आनि दारा बो किरि जागै थाना सलिया आसमानको जेटा ताखो सनजित जेटा आं सितलामा बा आंनो रिज फैने डेड बॉडी हनै कग्रग रुमाकै अ कग्रग बर कमाखा तापसु जरतै ए बो पुलाकै सावरि फान्यानि हनै ताबु हुंगाय मोबाइल सुयब कै खिबाय के बो बिनि नुखुंडगो थांगि रगदा नाख्या बिनि नुखुंगो जों थांगिया ताम बागै बिनि नुखुंतिनि बय बो नर कग्रग करन खाना पयतेबा बिहिक सं बकल खाग्याब्रु आंतंफ्रु जेटा नाहानानि व्यवस्था खायनानि हनै गे तापसु जर नुखुंनि बखाक्ति तामरो कग्रग खायया बर कोनबो साया ताबु आमन बागै जे आफरो रांकरि रखनि साव बाहायकि नाहानानि साव बिहिबो बर कोन फानो तासो जर काहाम होयबो जों मै कोन बर सालाय पाया काहाम होया सालबोसोंनि यागोलो सनजितनि साकाव पजा रजांनो थानाव एफेर खायदोंमोन जों खानाय ताइ 3-4 दिन परे जों खानाय जों बनो जेसे कपन रमना नांनाय तामनि हिगा आनि बाबो तो बसाइजों सुजेर खामानि याबो पुरा सनजित बोथार माने सि बाबुनो बनो बोथार माने करिंगा बोता तामनि बागे खारि जंबा द बको थांपुरसि द बोथालिया द बाबो थैका कगनि बिथिं क बो तो फाने ताबुक द बको थांपुरसि मालिया ता कथि मांखा बो इ म आनि दारानो आं बाक्सा बिनचेरा जना फanya हाय माने बो मते तेरेन साखनि क फान क लाइखा ताबो तो कथि मांखा बो दायति गसि बो तो तोइरि फanya मोजां बोले गमते बुया बोता खारिसि तंगो कल खायके बो मोबाइल सुयो मामा पुरा सनजिनो बोथार आनि बाबुनो खाबनो ताबो माने गथैनो ताइ माने आसालि यांगो आसालिया यारन खाचितन नाखांगा जों यांगो जे नामा बेरि सुमरन फन जों मा खरला जनाय जाता ताम खाचि बे साबोसों खानानो तिनि बाय हिंगे लांमो जमन हिंगे 22 तारिखो साबंगा आस्तो दिन गय दंगो आनि बाबु अब तो ताइ तोरा सम्भाबलिया बाबुनो फार्स्ट हंगे बसनो साउथलांग पायल पैकिंग कंपनी को सामुं खाने दानि साव हंगे सामान परे जोंबनो कट संका माने सामुं रगले बाहायबा हनि सागा हंगे बसाव सामुं एमने काहामनो कुनु नांया माने आसुक गय सिमिसे आयुबितिनि पैकिंग खाने नि कक साव बसनो हंगे संते बनो गोबां मासंगा नाजि नों जोंनो तलाङै जा बियां खायबा अब हायरग संगंनो हंगे बापु साव कुनुया जों काहामनि बागि थाङो हंगे काहाम नंनाय हंगे अब हायरगन साव हंगे जों थालायमनि एमने बनि पारानि आको बायजों ने 22 ते जना काहिरगन हंगा इको आरो थाङै जों सामुं मा खायका साइमान का सिका सामुंनि अबि खारनो जों मानका
hingga seng kuno mas iko mas hono thangmani o mas thangma seng mas kaisa bongya ko emne 20 din kahai rokung khana je nokni putul mani hingga thangmani pore seng samung rok khaikya khayei kuno sujuk shanti korikya sathani osanti tongthani osanti sutenya thangwa borok security rohoro samungo thangwa borok security rohoro tei phataroko bo seng ma beraya samung khai borok to thik ase samungni logi to somoyo khayo hingga somoyni borok iko beranya rok musungo somoyo time pass iko bono hingga sengno iko phatar digi borok ya bazar thanan chaba borok bazar talang khaga bong loge loge talang sengno che kipili tui phayo seng kuno niji niji berai tongnani ba ongko nani iko shopping ko kuno maya ta obo haini sahaka hingga seng emne hingga bo hai sahabono seng kaisa video ma khailekya mane seng o video no khaya hingga seng o jagani yogi phainani chini kuno langmani korikya abo haingka abo ni pore seng video ro khailekya hingga chini social media ro nukha chini thakuk bukuk tiprasa ongsi hingga to kebo koroi joto bubagarani tuimung tuidul jangma baisi seng sanam jagoba hingga kai ko bongni bisingono seng tabuk thangnani ingtu phainani ingtu thangma to bobai chonjit bai thangka phaipuro hingga bubagarani subaso baina seng phaikya hani bosabini engngai hingga iko sokpai mani hingga mia sokpai laikya emne ekta digirago jaranya rago kolai phaikya hingga seng emne sanani nungnani bo haipur problem kha seng biharo jemon sokpai pur chinjago ekteka rangkoroi sengno guwahati ni kaise NBO sar bo sengno iko mungko bai Guwahati ni tangbumo bumung ang kisa pokoi tong hata sar debermano hingga bo sengno iko Google Pay te rang darigoi ajagani canteen ni malik bai bo salaya koi sengno mairok sare kemna bini ajaga 2022 kai khoroch ongkha hingga iko khoroch ongman pore seng Guwahati sokpai kya Guwahati sokpai bo sengno teibaise phungo phainai mairok tun phaikya iko samung numung bebagri phaikya hingga bo kokrok salakya bo sini kokrok lamrok nugunai bo kisa video khaikya hingga video khaima emne hamkok chini upukarni bagai sikhayo hingga iko bo saka sengno tabuk waisa norok borok bai borok no family logoi telang khatai kumni jeng korogo bahairok tangdi borok tabuk chini borok no nosto ongo iko kwbangma sengno kok saka hingga samon olo iko seng mia hingga iko jaranya o sokpai nai seng iko jotono jani buma bufa bai malai jani nogo thanglai ke iko jotono hasi khuchi hingka iko sukno ta sar